आइटेमनि गेजेरावनो जोबसिगोन बेनिफ्राय गोथै गोथाङाव फैसिगोन बासमुरिया गराय गाब्राना गोसोनि खारथायखौ फोरमायगोन मानसिनि गोसोआ दसेनो बेसेबांबा गोजानाव सहैयो दसेनो सहैफिननो बेखौ फोरमायदों जेरै मानसिनि साननाया दसेनो क'क्राझार दसेनो गुवाहाटि दसेनो दिल्ली दसेनो आमेरिकासिमबो सहैयो दसेनो अख्रांसिमबो सहैयो दसेनो जायगासिम सहैफिनो बे जादों मानसिनि गोसोनि साननाय बे गोसोनि साननाय जेरै गराया जिबिफोरनि मादाव जुनारफोरनि मादाव बयनिफ्रायबो गोख्रैसिन खारो बिदिनो मानसिनि गोसोनि खारथायाबो जोबोद गोख्रै बेखौ नैबे खेराइनि जोबथा 10 खुन्थिया बासमुरियानि गराय दाब्रायनाय खान्थिजों सुबुं माहारिनो फोरमायनाय जादों गराय दाब्रायनाय बासमुरियाया जोब्बाय दानिया बेनि उनाव फैगोन गोथै गोथां खेराइनि 16 फाथालिया जोबलांबाय दाना बेनि उनाव फैनोसै गोथै गोथां